नंगौ नामा माला गानदों खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मिउजिक इउट्युब चेनेलाव फिन बरायनाय थाबाय स' आं दिनै माने मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेनि उनाव जागोन बेनि थाखाय जोङो खामानि मावनो नागिरदों दिनैनिफ्राय जात्रा खालामगोन स' बिदिब्ला नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय ने लोगोफोर स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो स' दायो आङो सफैबाय नैबेयावनो जागोन जोंहा नैबेयाव sonmilonna बेयाव जागोन सेंग्राफोरा फैहांबाय नैबे औवा दोनफायदों नै दायो जोङो मावनायखौ सुरु खालामजेनबाय आं बेयाव जावबाय थादों नै आं बेखौनो जावदों नैबेखौ ओरै जावो थारमाने नै दायो खामानि मावनायखौ स्टार्ट खालामबाय जोङो sonmilonni नै जाहा बिथाङाबो गोदोराबो डेन्जार मावदों डेन्जार गोरा थारमाने उपाय गैया जोङो होमबाबो मावनांसिगोन आरो नै बेहा बिराद डाइलग होगासिनो दोङो नामा आलु नै जि मोजां जावगासिनोलै बेसारा बिराद हायानो हायालै नै इसिं जाहा बिथाङा माबानि खुन्थानि हागासिनो नै खुन्थानि हानो नागिरदों बिथाङा गोलाव 20 फुट हानांगोन अबे खायलेंलें जाया हनै गेद्दादासो माथो रोंबा खायलेंबा सिदा जालाङो गेद्दादासो गेद्दाबाबो गायबाला गायनायाव माइ सिदा खालामना गायबानो जानायसै बेयाव पुरा जागोन आरो ओरैहै दा आङो जोबजासिम खिथिबाय थागोन आरो नोंथांमोननो नायलांबाय थादो बिदिब्ला दायो आङो नै sonmilonni खामानि मावनायाव सफैलायबाय नै साहा लोंदों दावदै जादों गोबां मानसि दिनै माने जेनेरेलहै खामानि मावनाय जादों आरो फैगौ 25 आरो 26 आव जागोन sonmilonna दावदै जादों नै फैसा जानो नामायदों बेहा बिहौ जोंखौ खिथिना फैसा जानो नामायदों नंगौ नामा राननांगोन जोंनोबो बेयाव साहा होगासिनो हा नै दावदै रानग्राखौ नाय होमबा गैथारला माथो दावदैया साहा रानग्रा बियो ओइया साहा खायासो पाव नैबे चार्ज जाहैगोन बे जाहैबाय डाइनिं हल आरो 300-500 सोनि केपासिटि ओमफ्राय नैबे चार्ज जाहैबाय बे चार्जआवहा गासै 2100 बा 2200सो जागोन आरो बेयावहा जोंहा सेक्रेटारि बियो दावदै जानो नागिरदों दे जादो दावदैया गोबां खस्थ' खालामो दै नैबे जोंहा जेनेरेल सेक्रेटारि बे सेंग्राफोर बेयावहा मावगासिनो आरो बे चार्जखौ दायो एसे रेस्ट लादों साहा लोंदों दाथ' नै दावदै जाजोब्बाय इउटिउबारमेनानो बेथ' मावखाया ओरैनो गसंबाय नै
नोंथाङा दावदैखौ जानानै माबायदि मोनदों दायोनि थाखाय जाना लाखादों आं दायो खामानिया सोलिगासिनो नैबे जाबाय मेन स्टेज आं दायो मेन स्टेजाव उथिनानै दोङो नै एसे मावबाय थादों आरो बे मेन स्टेज हा खोबाय आरो बेयावहा 2 फुट ओरै गोलावा दोङो 35 मिटार आरो बिसिं माबाया 25 सिं माबा खोनासंबाय थादों बाय सोरसो लानांगौ बेबायदि बाय गोजौनियासो माला गानदों